गिबि गिबियावनो गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय। खुंगा 26थि बोसोरारि जथुम्मा बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जोंनि गहपुर आन्सलिकनि सिङाव थानाय खखेला प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे दनपुर गामिनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव फैगौ जानुवारि दाननि 10 आरो 11 खालाराव खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों। बेनिखायनो आङो गासै जोंनि गहपुर आन्सलिकनि सिङाव थानाय गासै 7था प्राइमारिनि आइ बाबामोनखौ आं बेखौसो खावलायहरनो सानदों। जों कालचार साब कमिटिनि जानानै दा बेखौनो खावलायहरनो सानदों आं आइ बाबामोनखौ जोंनि 7था प्राइमारिनि सिङाव थानाय गासै आइ बाबामोन हारिमु दैदेनगिरि आइ बाबामोनखौ जोंनि नैबे 10 आरो 11 जानुवारियाव जानो गोनां जि ब्रह्म धोरोमनि जथुम्मा बे जथुम्मायाव जाहाथे हारिमुखौ गाव गावनि प्राइमारिनिफ्राय मोसानायानो जा आरो खन्नायानो जा ब्रह्म धोरोमजों सोमोन्दो थानाय माखासे हारिमुखौ गावबा गाव प्राइमारिनिफ्राय मोजाङै रोंखा राखा सोलोंनानै फैनानै नैबे जोंनि दिन्थिफुंसालियाव दिन्थिफुंनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे बेखौनो फोरमायहरनो सानबावदों दि जोंहा आरसिया जोंनि नैबे प्रग्रामाव हारिमुखौ सोफानाय जायाखैमोन। हारिमुखौ माने जोङो 11 थारिखआव हारिमुखौ बेबायदि लानाय जायाखैमोन आरो जोङो दा बेखौनो नैबे निउस मिडियानि गेजेरजों हारिमुखौ लानाय जागोन होननानै जोङो प्रसार खालामनो सानदों। बेयाव जोङो माखासे जोंनि गहपुरनिनो दावगाफुनाय लकेल आर्टिस्टफोर सिंगारफोर आरो मोसाखावरिफोरा बाहागो लागोन। जों गोजाननिफ्राय हांख्रायहरनाय जायाखै। जों बेयाव मिउजिक सेटनि सुबिदाखौ होनाय जादों आरो सोरबाफोर जुदि गोसो गुदुं जानानै गावखौ पारफरमेन्स खालामनो फैदों गोसो जादोंब्ला जोंनि नैबे बोखावजायै सनितपुर जिल्लानि नैबे दनपुर गामियाव जि खुंजानाय बोसोरसालिया जि खुंजानाय बे जथुम्मायाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय जों आरसिनि साब कमिटिनि जानानै। एसेनोसै, गोजोन्थों।